नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान आपडेटआव बरायलायनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे जेरै नोंथांमोना अमृत ब्रिक्सा आन्दलनाव जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना जुदि नैबे डिसप्लेआव नुनाय सार्टिफिकेटखौ जुदि डाउनलड खालामनानै लायाब्ला नोंथांमोना बे ब्रिक्सा आन्दलननि बे रांखौ नोंथांमोना लाब खालामनो हानाय नङा बा मोननाय नङा। नोंथांमोना जायफोरा जे ब्रिक्सा आन्दलन बा नैबे सेप्तेम्बरनि 17 सेप्तेम्बराव जे दंफां गायनाय जे हाबाफारि सोलिगोन बे हाबाफारियाव नोंथांमोनाबो बाहागो लानो हागोन। लोगोसे नोंथांमोना बे सार्टिफिकेटखौ नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन। अब्लासो नोंथांमोना बे आसनिनि बे रांखौ लाब खालामनो हागोन। अब्ला नोंथांमोना बे सार्टिफिकेटखौ नोंथांमोना माबोरै डाउनलड खालामनो हागोन बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन। बेनि आगोल नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक शेयार खालाम। जुदि फेसबुकआव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालाम आरो शेयार खालामना हो जाहाथे गुबुनाबो मिथिनाय बायदि। जों बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबानो जाबाय जों बे सार्टिफिकेटखौ माबायदियै डाउनलड खालामनानै लानो हायो। जों गिबियाव क्रम ब्राउजाराव फैनांगोन। क्रम ब्राउजाराव फैनानै जोङो बेयाव लिरनांगोन वेबसाइटआव अमृत ब्रिक्सा आन्दलन। बे लिरनानै जोङो मा फार्स्टनि बे नुदोंना अमृत ब्रिक्सा आन्दलन बे फार्स्ट पेजनि बेहायनो जों क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव इन्टारफेस जागोन, बे लडिं जागासिनो बेफोरबायदि नुजागोन। नोंथांमोनाव बेफोरबायदि नुजागोन। जिथिया बिदि नुजायो नोंथांमोना बे मोनथाम डट दङ ना बे खनायाव, बे मोनथाम डटआव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। बे क्लिक खालामखांनायनि उनाव बेहाय नोंथांमोना लगइन अपसन दङ, रेजिस्ट्रेसन दङ, आइडेन्टिफाइ टेक प्लेट्स इफोराव दं हम। जों मायाव थुगोन टेक प्लेट्स बेहाय जोङो थुगोन। थुखांनायनि उनाव नै लेट आस टेक अथ टु सेभ आवार एनभाइरनमेन्ट बिदि होनना बुंदों। बिनि उनाव गाहायाव जोङो फैगोन बेफोरबायदि डिटेल्स। बे जोङो माबा लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामनोबो चेन्ज खालामनोबो हायो। जोङो दा मिथिनायनि थाखाय जोङो मा इंलिसावनो थाथोंसै। जों इंलिसावनो बे नोंथांनि नामखौ लिरदो, बेहाय नोंथांनि नामखौ फुल लिरदो, ओमफ्राय जेन्डारखौ लिरदो, नोंनि डेट अफ बार्थखौ होदो, ओमफ्राय प्लास नोंनि मबाइल नाम्बारखौ बेहाय होदो, मबाइल नाम्बार पिन कड होदो, ओमफ्राय नोंनि डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्ट बे डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामदो टेक प्लेट्सआव नोंथाङा क्लिक खालामदो। बे क्लिक खालामदो। प्रब्लेम जादों र' एक सेकेन्ड। खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मा टेक प्लेट्सआव थुदो। अब्लाना नोंथांमोना इन्टारफेस जागोन बे मोनसे पेज। प्लेट्स टेकिं साक्सेसफुल, प्लिज नट डाउन द आइडि मेनसन बिल' फर फिउचार रिफारेन्स। माने माबाखौ आइडि नाम्बारखौ लिरना लानो होदो आरो। बे जोङो आइडि नाम्बार फैबाय, ओमफ्राय थेंक इउ, ओमफ्राय बेयो मोनसे डाउनलड सार्टिफिकेट दङ। बे डाउनलड सार्टिफिकेटखौनो जोङो डाउनलड सार्टिफिकेटआव क्लिक खालामदो। क्लिक खालामनाय लोगो लोगो बे मा जागोन जोंहा डाउनलड जागोन। जेथिया डाउनलड जागोन नोंथांमोनाबो डाउनलड जाखांनायनि उनाव नायनो हागोन। बेफोरबायदि नोंथांमोनावबो बेफोरबायदि इन्टारफेस जानानै ओंखारबोगोन। आं नोंथांमोननि गेजेराव बेखिनि आपडेटखौनो लानानै फैबाय। जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक शेयार खालाम। बिदिनो बा पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालाम। नोंथांमोना बिदिनो नटिफिकेसन बा आपडेट गोदान आपडेट नोंथांमोना मोननो हायो। नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। जियानो जा भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।